त्रिपुरा मथावो जे ताबक फायै जे नुक फायमानि ग्राउंड लेवल आइगे जे सीपीएम नि चेयरमैन जानाय मेम्बार जानाय जे सीपीएम जे चालक फायनाय र 35 बছर चिनि जे दफानि बरक रकनो सातक लायै सुसन खलायै सीपीएम खलायै जे फायनाय र बरक मांनो ताबक त्रिपुरा मथावो कपलों खलायै बरक नो चालक तंमानिबो नुगु बरक ताबक जे नानातिया बाजेक बागलायमानि इंलांथों चिनि जे दफानि बरक बाय बरक गनो जेमन बर आगे सीपीएम खागलायतै खलायै ताबकबो खागलायगैनो तंमानि नुख नों बीजेपी फो नों कांग्रेस फो नों सीपीएम फो नों आईपीएफटी फो नों टीपीएफ फो हनैनो खागलायगै तंमानि नुख तमानि हमले बरक नि जे 35 बছरनि जे थै बो थांमायाख बननो त्रिपुरा मथा सं नाहलायै चालक रगै दफा दफा जाति जाति थासा हनै सावै थासानिबो मुंबाय खलायै सिनि दफानो अशोक बिरमानो फनांगै दंहा अशोक सातावगै दंहा बननो तिकिसा वासक लायनि नांगै सिनि दफानि बरक रगबो ताबक जे नुगै दंमानि बेलाय हेनो जाया अमो हायखलायै खागलायमानि जाया सीपीएम खायने एंलाथों कांग्रेस खायने एंलाथों बीजेपी खायने एंलाथों आईपीएफटी खायने एंलाथों टीपीएफ खायने एंलाथों कांग्रेस खायने एंलाथों बजत्तनो चिनि दफानि बरक कायसा जे सरकार त्रिपुरा मथा ताबक जे सरकारो फायै दंगो बजत्तनो नायकल दिहनै रजाक मनि पाब्लिक नि कायसा बो चॉइस पाब्लिक नि कायसा हाजाक मुं ओ हाजाक मुंनो बजत्तनो नारगानि नांमानि हायफोनो बरक नारग मैया जे ग्राउंड लेवल नि जे साबुं खायनै राव बरक जत्तनो सीपीएम नि गुंडा माफिया खायगी फैनाय राव सीपीएम नि मेम्बार चेयरमैन चागै फैनाय राव बरक मांनो कपलों हानि बांगै जे बरक नि तांमुं बनो याका मैया एंखे ताबक आं बनो सावानि मुचोगु चिनि जे मंत्री एमएलए जेफा नंलाथो निराव जत्तनि बांगैनो कायसा निराव सरकार जत्तनो नायकल दिहनै सिरावगु खाली निराव आईपीएफटी खायनो सिनि नायकल दिहनै रया खाली त्रिपुरा मथा खायनो सिनि नायकल दिहनै रया बीजेपी खायनो सिनि नायकल दिहनै रया निराव कायसा जत्त अर स्टेट द जे त्रिपुरा हाबो तंनाय बरकनो नायकल दिहनै सिरावगु हानिबो सारकनो काहा खलायगै नायकल तंग दिहनै हायफानो निराव अमो हाय खलायै नायकलानि बांगै बा वासौगानि बांगै निरावनि थानि सुखजोगिया आइगे बैसामानि त्रिपुरा मथावो बा सीपीएम नि बरक मांसि कपलों हनै जे आंबो किसा मासा नुगमा बाय खोनामा बाय आं सावो ताके आनि मकल बाय थां नुगलाहा सीपीएम नि बरक मानो कपलों निरगनि जे ओ वासक मुंनो त्रिपुरा मथा सं थासा हनै जे वासक तंमानि न थासानो वासक खांखलाय जत्तनो बाक्सा खलायै मानुक नाय बीजेपी लाथों कांग्रेस लाथों सीपीएम लाथों जे पार्टी खायनै फांलाथों बुझिबाय दे।